बहुद मोजां मोनदों फार्स्टनिफ्राय नै मावगासिनो दाबालागि जोबाखै जोंहा उसुबिदाबो जादों एसे मावनाया मानसिफोरा जोंनि दलगा जोंहा बाजेटआ 10,000 करि बारा लायाखै औवानिनो बनायना होदों बाहाय समायना हिसाबै डिजाइनआ एसे दंबावो आंबो दङ फ्राय खस्थ' मोनदों थाइबानो जाबाय रायजोफोर नायनो समायना जागोन खनाजा मिउजिक श' थागोन जोंहा फैगोन आरो गुबुन गुबुन माबाफोरा फैगोन
Bye.